ससियेल मिडिया बे ससियेल मिडियानि सायाव सोनारनानै जाय ससियेल मिडियाखौ मोजाङै बाहायनो रोङो दा बे मोजाङै सोलिनो हायो खिन्थु जाय मोजाङै बाहायनो रोङा जायहा माने गोसोआव गाज्रि साननाय दङ बे जाय मानसिया गाज्रि साननाय दं बे मानसियानो दानि ससियेल मिडियाखौ बा जोंनि समाजखौ गुबुंले खालामगासिनो दङ फालिनाय जायो दा बे होम जयग'आ बैसागु लोगोसे बैसागु फालिनाय जागोन बैसागुआ जाहैबाय जोंनि बर' हारिनि मोनसे फोरबो आबै आबौनिफ्राय फैनाय नागारनो हायै मोनसे जोंनि बेबो हारिमुवारि मोनसे फोरबो आं बेखौनो बुंनो सानो दे माने गोदो गोदाय आबै आबौनि नीति नियमफोरा गोजाममोन दा बोथोर नायनानै सम नायनानै लासै लासै सोलायनाया फैयो बे समाव रायजो राजा नोंथांमोन जोंहा गामियावहाय रायजो खौसे बोसोर गोदाननि जोंहा जयग' होदों आरोखि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना फैनानै खौसे आं दा नोंथांमोननि सिगाङाव आं नैबेखौनो फोरमायनो सानदोंदि नैबे जोंनि गामिनिनो समाज सिबियारि बिथां आरो बारग' फोरोंगिरि बिथां कार्तिक चन्द्र बिथांनाव जोंनि बे बर' माहारियाव बा बर' समाजाव बैसागु फोरबोआवहाय बे जोंहा उन्दै गिदिरनि जेनेबा बिदा फंबाय सनमान लालायनायनि सायाव बा जों बे फोरबोनि सायाव जे सुंद'यै बिबुंथि होनो बिथांखौहाय खावलायनाय जाबाय दिनै गोदान बोसोरनि बयबो रायजो राजा जोंनि सोनाबारि गामिनि रायजो राजानिसिम खुलुमनाय बावनाय जाबाय आरो गिबि गिबियाव आङो दोंसा इउटुब चेनेलनिसिम साबायखर बावनाय जाबाय दिनै गोदान बोसोरनि जोंहा सोनाब दागरबारि गामियाव रायजोयैनो मोनसे बोसोरारि होम जयग' होनानै फालिनाय जायो दा बे होम जयग'आ बैसागु लोगोसे बैसागु फालिनाय जागोन बैसागुआ जाहैबाय जोंनि बर' हारिनि मोनसे फोरबो आबै आबौनिफ्राय फैनाय नागारनो हायै मोनसे जोंनि बेबो हारिमुवारि मोनसे फोरबो दा जों बेखौ दिनै गिबि गिबि जोङो दिनैनि बैसागनि से खालारावनो से अक्ट'आवनो बे होम जयग' होनायजों लोगोसे दिनै बैसागुबो लांदां बैसागुबो जोङो फालिनो आखायाव लादों दा जोङो जाहाथे जोंनि रायजोआ बे बोसोरावबो मोजाङै जोङो दैदेनलांनो हायो बा मोजाङै मोजां मावै दाङै जालांनो हायो बिनि थाखाय जोङो इसोरनाव आर'ज गाबनायजों लोगोसे जोङो बैसागुखौबो फालिनो आखायाव लादों बैसागु बोथोरावहाय बोराय बेन्थ' गासिबो लादो गिदिरसिनखौ सनमान होनाय आरो देरसिनखौहाय अननाय होनाय बिनि सायावहाय दा जोङो गेदेर उन्दै सनमान होलायनायनि गेजेराव आं बेखौ बुंनो सानो जे जोंहा गोदान बोसोराव बोसोरफ्रोमबो उन्दैफ्रा गेदेरफोरखौ सनमान होयो खुलुमो आरो बेजों लोगोसे जोङो बेजोंनो जों बर' हारिया जोङो उन्दै गेदेर बोराय बेन्थ' गासैबो खौसेथि बेजों जोङो लाखिनो हायो हारिखौ सनमान होलायनायनि गेजेरजों दा जोङो बेजोंनो जोङो बैसागु बोथोरखौ फालिलांसै आरो बेजोंनो जोङो खौसेथिखौ लाखिनानै गाव गावनि थांनानै थानाय हारिमुखौ इयुन जोलैयाव बिदिनो लासै लासै फेहेरलांनानै बा फोसाबलांनानै लाखिनो हायो लासैनो जोंनि बर' माहारियावहाय बे सनमान लानाय हाबाफारि बा गोदोनि बायदि रंजानाय बाजानाया गोमालांनो हमगासिनो दं थारैनो दानि समाजाव दानि मुगायावहाय जों गोदोनि बायदिखौ नुनो थांला आरोखि बारा रंजा बाजा बिनि सायाव मा बुंनो नोंथाङा बिनि सायाव आं बेखौनो बुंनो सानो दे माने गोदो गोदाय आबै आबौनि नीति नियमफोरा गोजाममोन दा बोथोर नायनानै सम नायनानै लासै लासै सोलायनाया फैयो दा बे सोलायनाय हिसाबै जोङो गोदो जेरै जोङो जों नुबोदोंमोन उन्दै उन्दैयाव बोराया बा बोराय सेंग्रा जायखिजाया लोंनानै जानानै माने लामा लामा उन्दुनानै थालांनाय नुयोमोन खिन्थु दानि समाव बे आधुनिक डिजिटेल मुगायाव जों बेफोरबायदिखौ जों दा नुनो थांला आरो लासै लासै जोंनि बैसागुनि जे
आदब खायदा बेफोरबो लासै लासै सोलायबोगासिनो दङ। दा जोङो बे सोलायनायखौ जोंनो नुबोबाय उन्दैनिफ्राय माबोरै सोलायबोदों। बे सोलायनायखौ खिन्थु बोसोरसे बा बोसोरनि उनाव जों नुनो थाङा, बेखौ लासैनो बे जिनिसा सोलायबोयो जाहाथे बेखौ मानसिफ्रा फ्राय हमनो हाया। दा जोङो नुबोनाय हिसाबै जों उन्दैयाव नुबोनाय हिसाबै दासिम जों जा नुगासिनो दङ। दा बे बोथोर नायनानै समखौ नायनानै दा लासै लासै सोलायबोबाय। आगु बैसागुखौ जोंनि बर' हारियाव गासिबो फालियो। दा एसे खम जाबाय आरोखि आगु बैसागु फैलु बैसागु होनना फालियो। बैसागुखौ मानि थाखाय फालियो? मानो थाखाय बैसागुआ मानि थाखाय फ्रि बैसागु माने लांदां बैसागु। दा गिबियावथ' बे फ्रि बैसागु लांदां बैसागुआव आं नुबोनाय जायाखै। माने न'खर न'खर ज' ज' लोंनाय जानाय मेथाइ खननाय आरो बिदिनो जा थाइसे थाइनै हरो बेखौ कालेक्सन खालामनानै ज' ज' पिकनिक जालायनाय जों नुबोदोंमोन। खिन्थु दा बे बोथोरा सम बारनाय लोगो लोगो दा सोलायनाय फैबाय। दा जायगा जायगा गामि गामि जाय हायो, जायहा रांखान्थि गोहो बोलो दं बिसोरो बोथोर नायै बोथोर सम नायै सम सोरबाया 1 तारिखआव फालियो, सोरबाया 2 तारिखआव फालियो, सोरबाया बैसागु बिदाय होनायाव फालियो। दा थिग बेबादिनो लासै लासै बे जिनिसा सोलायबोगासिनो दङ। दा उनाव मा जाहैगोन दा बेखौ बुंस'नो हाला। समाजावहाय दा सोलिबाय थानाय समाजाव गाज्रि थासारि ससियेल मिडियायावहाय भाइरेल थासारि जानायनि सायाव नोंथाङा मा बुंनो? जोंनि दा समाजनि थासारियाव जेबादि सोलिगासिनो दङ, बे जे सोलियो बेखौ बयबो बिथांमोना मिथिजोब्बाय। दा बे जिनिसाव माने ससियेल मिडिया, बे ससियेल मिडियानि सायाव सोनारनानै जाय ससियेल मिडियाखौ मोजाङै बाहायनो रोङो दा बे मोजाङै सोलिनो हायो। खिन्थु जाय मोजाङै बाहायनो रोङा, जायहा माने गोसोआव गाज्रि साननाय दङ, बे जाय मानसिया गाज्रि साननाय दं बे मानसियानो दानि ससियेल मिडियाखौ बा जोंनि समाजखौ गुबुंले खालामगासिनो दङ। दा जों नुनो थाङो सोरनिबा हिनजावखौ सोरबा लाना खारनाय। जोंनि समाजाव फ्राय बर' हारिनि समाजावनो बांसिन जानानै जों नुगासिनो दङ। दा बेयो बे मबाइल जुगाव बे मबाइलखौ मोजाङै बाहायैनि थाखायनो दा बे सम आरो बोथोर लानानै बे जिनिसा जोंनि समाजखौ गुबुंले खालामगासिनो दं। दा जाहाथे जाय बिथांमोना ससियेल मिडिया बाहायगासिनो दं बिथांमोना जाहाथे एसे एनै दाय दसखौ नुनानै बेखौ खमा होलायनानै जाहाथे भाइरेल खालामा, आं बेखौसो खावलायनो लुबैदों। बर' समाजा ओरैबायदि गोख्रों जानांगोन। दा जोंहा जाखांफुनाय सेंग्राफोर दङ। बे सेंग्राफ्रा बेफोरबायदि जाथायनि सायाव बिसोरो आखायाव लानांगोन। आरो जोंहा ओरैनो जोंनि बर' हारिनि मोनसे सिनस्रि एबसु होननाय दङ। बे एबसुआ बेफोरखौ आखायाव लायोबा आं बेखौ गाहाम सानदों आरोखि। आं दा खावलायगोन एबसुआ जाहाथे बेफोरखौ आखायाव लायो। जोंना दानि जोंनि थासारियावहाय ससियेल मिडियायावनो आरोखि आरोबाव बे भाइरेल जाबानो सेलिब्रिटि जानाय, बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रानो खालामना होयो। जेनेबा भाइरेल जाबानो सेलिब्रिटि जानाय, दा बेनि सायाव मा बुंनो? दा जे ससियेल मिडियायाव भाइरेल बा सेलिब्रिटि होननाय मोनसे सोमजिदों जोंनि हारिनि गेजेराव। बे माखासे इउटुबारफोर माने गावनि लाबालाबखौनो आंनि साननाय बेखौ बिथांमोना गाज्रि मोननो नाङा। जाय इउटुब चेनेलफ्रा गावनि इउटुब चेनेलखौ भाइरेल माबा मोनसे गाज्रि थासारिखौ समाजाव भाइरेल खालामनानै होयोब्ला जाहाथे बयबो नायो। बे नायनायनि सायाव बे गावनि इउटुब चेनेला जाहाथे डेभेलप जालाङो, बेखौ नायनानैनो मोथाय आंनि साननायाव बेखौ बिसोरो बेबायदि खालामो। जाहाथे बिथांमोना
बेबायदि एसे एनै दाय दसखौ लानानै जाहाथे भाइरेल खालामा ससियेल मिडियाआव बा बेखौ एसे खमा होलायलायो बेखौ आं खावलायो। आरो इयुन जोलैफोरखौ दानि जाखांफुखौ मा बुंगोन? इयुन जोलैयावथ' बुंनांगौआ गोबां दङ बुंनो थाङोब्ला दा इयुन जोलैयाव बुंनांगौआ जाहैबाय शिक्षा दिक्षा सोलोंथाइ गिबियाव जाहैबाय सोलोंथाइजोंनो जोंनि इयुन दानाया गाव गावनि इयुनखौ दानांगौआ सोलोंथाइजों जायो। दा जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा मोजां सोलोंथाइ लानानै मोजां आखु दिन्थिनानै जाहाथे समाजाव आवगायलांनो हायो आं बेखौनो जोंनि इयुन जोलैनि फोरखौ खावलायनो थाबाय आरो। गोजोननाय थाबाय बिथां जोंनि बारग' फोरोंगिरिमोन आरोखि बे गामिनि समाज सिबियारि।